खुलुमबाय आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 29 एप्रिल 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल डान्स डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 29 एप्रिलाव हादोर गेजेरारि मोसानाय सान फालिनाय जायो। बेयो दिन्थिफुंनाय आरिमुनि थाखाय इउनेस्क'नि गाहाय बाहागोआरि इन्टारनेशनेल थियेटार इनस्टिट्युटनि मोसानाय आफादजों गायसनजादोंमोन। मोसानायखौ मोनसे आरिमु महरै फालिनो आरो बुहुमनाङैनो बेनि गोनांथिखौ बांहोनो थाखाय इन्टारनेशनेल डान्स डेखौ फालिनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल स्क्रीम स्केम्पी डे, नेशनेल जिपार डे आरो वर्ल्ड विश डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार, एक्सेल 6 नेका, बेलेन', स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' केटेन, सेलेरिय', इग्निक, एल्ट' केटेन, एक्सेल-आइ, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678 954511 6900 79427 9394 649601 8822 322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।